खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुबुन रायजोआव आसामनि सासे सुबुंनि जिउ खहा रांनि आंखालाव गोथै सहखौ न'आव लाबोनो हायाखै। देरगावनि बालिजानाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय 19 सुबुंनि जिउ खहा। हादरगिरि गाहाय मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिया देरगावनि गिख्रंथाव जाब्रबथायखौ दुखु मोननाय फोरमायदों। माजुलिया जिर' पेन्डिं एफआइआर जानो हाबाय। बाक्सानि बारापेटानि 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोन हिन्जावसानि दुखुनांथाव जाथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खामानिनि आंखाल आरो बोथिनै ओंखामनि थाखाय गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै थांनाय आसामनि आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया मेरापानीनि मोनसे निखावरि नखराव दुखुनि साया साग्लोबहोदों। बेनि अनगायैबो नखरनि रांनि आंखालनि थाखाय जिउ गोमानाय सुबुंनि गोथै सहखौ न'आव लाबोनो हायाखै। मिथिनो हानाय बायदिब्ला 2023 मायथाइनि जोबथा सानखालि एबा 31 डिसेम्बर खालि तामिलनाडुनि चेन्नाईआव खामानि मावहैनाय मेरापानी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आदर्श गमारिगुरि गाव पन्चायतनि कलबारि गामिनि 48 बोसोर बैसोनि उमाकान्त दले मुंनि सुबुङा अबथिरा जिउ गोमादों। थांनाय 6 दाननिफ्रायनो चेन्नाईनि मोनसे कम्पानियाव सिकिउरिटि गार्ड महरै खामानि मावहैनाय उमाकान्त दलेया लोमजाख्रुबबाय थानायनि थाखाय 30 डिसेम्बर खालि गंसे देहा फाहामसालियाव एडमिट जादोंमोन। नाथाय ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानाय समावनो बोसोरनि जोबथा सानखालि जोबथा हां लायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेबोदि उमाकान्त दलेनि गोथै सहखौ न'आव लाबोनो नखराव रांनि आंखाल। बबेखानि निखावरि नखरा न'नि हा-हु फाननानैब्लाबो प्राइभेट एम्बुलेन्सनि राहा खालामनो नाजागासिनो होननानैबो नखरनि सुबुंफोरा मिथिहोदों। देरगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 खुदियाजों लोगोसे 19 सुबुङा जिउ गोमादों। गोदान बोसोरनि पिकनिक जानो थांनाय गंसे बास गारिया जाब्रबथाय जानानै 19 सुबुङा जिउ गोमादों। बेनि अनगायैबो 30निबो बांसिन सुबुङा गोब्राब जोखोम जादों। दिनै फुंनि 5 रिंगायाव 37 नं हादरारि राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। बास गारियाव गासै 45 सुबुं दङमोन। पिकनिक जानो थांनाय बास गारिया मार्केरिटानिफ्राय फैनाय गंसे ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावदों। खैला रोगानाय ट्राकआ गोरोन्थि साइडजों फैदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला पिकनिक पार्टिया गलाघाट जिल्लानि आटघेलिया भरलुआ गामिनिफ्राय तिनसुकियानि धिलिङा मन्दिरसिम थांदोंमोन। पिकनिक हानजाया बगीबिलाव बोथिसे स्राय जानायनि बाथ्रा दङमोन। बबेखानि जोबोद रोजा खुवा खुनायनि थाखायनो बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। बेनि बागै जायगानि सुबुंफोरा सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 2 नखरा थारलायै जोबस्रांदों। 2 नखरनिफ्राय 9 सुबुङा जाब्रबथायाव जिउ गोमादों। गलाघाट जिल्लानि देरगावआव दिनै जानाय गिख्रंथाव जाब्रबथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायहरदों भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो देरगावनि जाब्रबथायखौ दुखु मोननाय फोरमायदों। देरगावनि बालिजानाव दिनै फुङाव मोनसे पिकनिक पार्टिनि गारिया गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जानानै 19 सुबुङा जिउ गोमानायखौ हादरगिरि द्रौपदी मुर्मु आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया टुइट खालामनानै दुखु मोननाय फोरमायदों आरो नखरनि सुबुंफोरजों लोगोसे दुखुआव बाहागो लाहरदों। बेजों लोगोसेनो जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंफोरनि देहाया थाबैनो गाहामाव फैफिननायनि थाखाय आरज गाबदों। मख'नो गोनांदि दिनै फुंनि 5 रिंगासोआव देरगावनि 37 नं राजा लामायाव मार्केरिटानिफ्राय फैनाय मोनसे पिकनिक पार्टिनि बास गारिया खैला रोगानाय ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथायाव 19 सुबुङा जिउ गोमादों। बेनि अनगायैबो बे जाब्रबथायाव 30निबो बांसिन सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बबेखानि जोखोम जानाय सुबुंफोरखौ जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादों होननानै खौरां मोन्दों। माजुलिया जिर' पेन्डिं एफआइआर जिल्ला महरै सिनायथि जाबाय। बे समाव माजुलि जिल्लायाव मोनसे एफआइआर आरो क्रिमिनेल केस पेन्डिं जानानै गैया। माजुलि पुलिसआ गासैबो केसखौनो नायबिजिरनानै फोजोबबाय। गोदान बोसोर 2024 जों लोगोसे माजुलिया मोनसेबो केस दिन्दां जानानै गैयै जिल्ला जानो हादों।
मख'नो गोनांदि माजुलिया जिर' पेन्डिं एफआइआर जिल्ला महरै सिनायथि होनो हानाय आसामनि गेजेराव मोनसेल' जिल्ला। माजुलिनि एसपि बिवेकानन्द दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला 2023 मायथाइयाव माजुलि जिल्लानि गुबुन गुबुन मोनब्रै पुलिस थानायाव गासै 276 क्रिमिनेल केस रेजिस्टार जानानै दङमोन। नाथाय जिल्लानि पेन्डिंआव थानाय गासैबो गोजाम गोदान केसफोरखौ 31 डिसेम्बरनि गेजेरावनो क्लियार खालामजोबदों। बे समाव माजुलिया जिर' पेन्डिं केस जानानै दङ होननानैबो एसपि बिवेकानन्द दासआ बुंदों। बाक्सानि बारापेटानि 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोन सिख्लानि दुखुनांथाव जाथाय। मेगन नुयै जालांनाय बे लाइमोन हिन्जावसाया सरकार, रायजो आरो मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनिफ्राय हेफाजाब नागिरदों। मेगननि नुथाय गोहो खोमानांनाय संगीता दास मुंनि लाइमोन हिन्जावसाया फारफ्रोमथिंनिफ्रायबो खोमानानै लादों। रांखावरि गैजायै गरिब नखरनि फिसाजो संगीताया गोजौ फरायसालियाव फरायबाय थानाय समनिफ्रायनो थाइसे मेगननि नुथाय गोहोआ खमायलांदोंमोन। बेनि उनावनो नखरा दाहार ऋण लानानै रायजोनि गुबुन गुबुन हस्पिटालजों लोगोसे नेपालावबो मेगन नायजाहैदोंमोनब्लाबो जेबो मोजां फिथाइ मोनाखैसै। दायो संगीता दासनि थाइसे मेगना आबुङैनो नुयै जानानै लोगोसे गुबुन थाइसे मेगनाबो नुथाय गोहोआ लासै लासैनो खमायलांदों। नाथाय जोबथारनायाव राङारि लोरबां एबा रां गैयैनि थाखाय बिफा पमितर दासआ गावनि फिसाजोनि मोजां फाहामथाय होयैयाव हाहाकार जानांदों। जायनि थाखाय खौरांनि गेजेरजों खाफाल गाज्रि संगीताया आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों लोगोसेनो मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्ग आरो अनसुला रायजोनि हेफाजाब नागिरदों। सोरबाफोर अनसुला सुबुङा दुखुथिया संगीताखौ रां अनसुंथाइ होनो सानोब्ला सेन्ट्रेल बेंकनि बरपेटा रड ब्रान्चआव थानाय एकाउन्ट नम्बर 3997770008 आरो IFSC CBIN 02833219 बेयाव हेफाजाब होनो हागोन। लोगोसे नखरजों जगाजग खालामनोब्ला 9957139453 बे जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन। नोंथांमोननि एसे हेफाजाबानो मेगननि नुथाय गोहो गोमालांनो हमनाय संगीता दासखौ समायना बुहुमखौ गोदानै नुथाय गोहोआव होफिननो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।